गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टाराव बरायग्रोना लानाय जाबाय। दायो बेवहाय सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 9.3 9 नाम्बारनि रमान 1 नि सोंनायनि सायाव सावरायगोन। नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नायनानै भिडिअखौहाय नायनानै नोंथांमोनाहाय जाहाथे बुजियो आरो नोंथांमोना जोंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसेनो बेल आइकनखौ अल नटिफिकेसनाव सेलेक्ट खालाम, जाहाथे आङो भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंथांमोनाहाय थाबैनो नुनो मोनो। जोंना बेवहाय रमान 1 दं जिदु sec 5 theta is equal to cosec theta minus 36 डिग्री, जेराव थीटा मोनसे खनासा अब्ला थीटानि मानखौ दिहुन। जे बेवहाय मा दङ जे जों सिगाङाव ए मोन्दोंमोन जोंना, बेवहाय ए बिसोरो जे मोनसे खनासो बिसोरो ना, बेवहाय एबो जानो हायो बा गुबुन अनजिमाबो जानो हायो बेवहाय ना, बा एक्सबो जानो हायो बेफोरबायदि। होमबा बेवहाय थीटाया मोनसे खना बियो ना, थीटाया मोनसे खनासा माने मा जायो जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन बियो ना, अब्ला जोङो थीटानि मानखौहाय जों दिहुननांगौ 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगौ जोंनियाहाय ना। होमबा जे बेवहाय होनाय दं जोंनिया जे जुदि मा होनदों बेवहाय sec 5 theta नि समान मा होनदों बेवहाय cosec theta minus 36 डिग्री। जे जोंना बेवहाय थीटाया मोनसे खना जोंना ना, जों बेवहाय मा खालामनांगौ जोङो समानसिननि आगदानिजों समानसिननि आगसिनिखौ जोङो मा खालामनांगौमोन, जोङो समान खालामनांगौमोन जोंना। बेवहाय सेक दङ, बेवहाय कसेक, जोंना मा खालामनांगौ सेकखौ कसेक खालामनांगौ, नङाबा कसेकखौ मा खालामनांगोन जोङो सेक खालामनांगोन जों ना। जे बेखौहायबो सोलायनो हागोन, नङाब्ला जों बेखौहाय सोलायनो हागोन। जे बेवहाय थीटाया मोनसे मा होनदों खना जोंनिया ना। होमबा जों नैखौहाय ओरैजायखौ सोलायगोन दे जोङो दिनैनियावहाय बेखिजायखौ सोलायनोसै। सिगांनि भिडिअआवहाय ओरैजायखौ सोलायदोंमोन जोंना। होमबा जोङो बेवहाय बेनो जागोन जोङो कसेकखौ जोङो ना, जोंना मा जायो बेवहाय दङ कसेक, जे कसेक या बा कसेक थीटा माने मा जायो जोंना, कसेक थीटाया मा जायो जोंनाहाय सेक 90 डिग्री माइनास मा जायो बेवहाय थीटा, नैबेखिनिया जोंना थीटा जाना दं बेना गासै थीटा। मा जागोन बेवहाय सेक थीटाया मा जागोन जोंना कसेक 90 डिग्री माइनास थीटा। होमबा जोङो नैयावहाय सेक 5 थीटा समान कसेकआ मा जागोन जोंना सेक मा जागोन 90 डिग्री माइनास थीटा। थीटाया जोंना नैबे मोननै ना, मोननै बिदाब दं बेवहाय मा जागोन बियो, जों ब्रेकेटआव दोनबाय। मानि थाखाय ब्रेकेटआव दोनो बेखौ, माने मोननै बिदाब दं नालाय ना, मोननै बिदाब थायोब्ला जों ब्रेकेट होनानै ला, जाहाथे नोंस्रा बेखौहाय ना, जेब्ला जोङो नैबे ब्रेकेट होना लायाबा जोंनिया नैबे सिनाहाय गोरोन्थि जागोन। नैबे सिन होनायावहाय जोंनियाहाय दाजाब दानख'आ गोरोन्थि जागोन, बेखायनो नोंसोर ब्रेकेट होनानै ला। मा जागोन माइनास 36 डिग्री ना, 36 डिग्री। होमबा जोंनिया बेवहाय जों मोनबाय सेक 5 थीटा समान, दाना जोंना मा जागोन, सरि बेवहाय ना नायखादो, बेबो सेक ना, जे जोंना बिसोर मोननैबो जोंना मा जाबाय सेक ना। अब्ला जे बिसोर मोननैजों समान, अब्ला मा जायो जोंना नैबिसोर खना मोननैयाबो मा जागोन जोंनाहाय, नैबिसोर खनाफोराबो मा जागोन जोंना समान जागोन। होमबा जों बिसोरखौ रुजुनानै नायोब्ला ना, बेफोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला मा जायो जोंनाहाय 5 थीटा समान मा जायो 90 डिग्री माइनास थीटा माइनास 36 डिग्री जागोन। होमबा मा जागोन बेवहाय 5 थीटा समान, दाना जों ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन बेवहाय माइनासजों प्लासजों जाबा माइनास थीटा जागोन बेयो ना, माइनासजों माइनास मा जागोन जोंनियाहाय प्लास 36 थीटा जागोन। बेनि थाखायनो बेवहाय जोङो ब्रेकेटखौ जोङो होनांगोन। जुदि ब्रेकेट होआलासिनो बेयाव माइनास होयोबा नोंसोर बेवहाय प्लास होनो बावगौमोन ना, बेखायनो बेवहाय नोंसोरो बेबायदि थायोब्ला ब्रेकेट होनानै लाबानो जाबाय, जाहाथे सिनाहाय नोंसिना दाजाब दानख'आवहाय गोरोन्थि जाया ना। बेनिफ्राय थीटाखौ जों दिहुननांगौ ना, थीटा गोनांखौ जों ओरै लाबोदो आगसि फारसे। होमबा 5 थीटा माइनास थीटा लाबोब्ला मा जागोन प्लास जाफैगोन बेना, प्लास थीटा समान 90 जों 36 दाजाब बेसेबां मोनगोन, 0 जों 6 जों 6, 9 जों 3 जों बेसेबां 12, होमबा 126 डिग्री जाबाय जोंना। होमबा 5 थीटा जों थीटा दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 6 थीटा मोनगोन जोंना, 6 थीटा। होमबा बेवहाय 126 थीटा, सरि डिग्री, 126 डिग्री थीटा नङा डिग्री। होमबा जोङो जे थीटाखौ लाखिदो जोङो ना, अब्ला 126खौ माया रानगोन जोंनियाहाय 6आ रानगोन ना। होमबा 6जों जोङो 12खौ रानबा 2 आरो 6खौ रानबा 1, होमबा बेसेबां जोङो 21 डिग्री ना। होमबा जोंना मा जागोन, बेनिखायनो दिहुननो गोनां थीटानि मानआ बेसे जागोन जोंनिया 21 डिग्री ना। बेवहाय बेबायदि बानायबाय जोङो ना। स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम, आरो बेजों लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।